फैदो दानिया खन्थाइखौ खोनासंलांदिनि। मुलुगाव आंगो होनना सोर दङ? रावबोथ' आंगो नङा। जों लोगो मोननाय, जों नुनाय मानिया गासैबोथ' दान्दिसेनि थाखायल'सो। लोगो मोनो जों नंगौ, नाथाय दान्दिसेनि थाखायल'। एंगारफिननाङो जों अरायनि थाखाय। नाथाय आंगो दं होनना बुङोब्ला गाबनाय, मिनिनाय, रंजानाय, दुखु जानायाल'सो आंगो जानानै जोंखौ अरायबो गोबाना लाबाय थायो। बेखायनो दुखुब्लाबो सुखुब्लाबो जों खुसियै थानो नाजानांगौ। दुखु सुखु गाबनाय मिनिनायखौ आंगो होनना सानना लानांगौ। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।